खुलुमबाय दिनै 13 डिसेम्बर 2023 बुधबार तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय बेदजान साहा बागानाव मोनसे खाराव माराव आरो गिथाव बाथाव जाथाया सोराङाव फैदों। साहा बागानाव साहा बिलाइ खाबाय थानाय सासे 45 बोसोर बैसोनि आइजोखौ सासे दायनिगिरिया हरखाब थांनानै गोदोना दानस'नानै बुथारदों। जाथाया जानाय समाव आइजोजों लोगोसे गुबुन 12 सुबुंफोरा साहा बागानाव साहा बिलाइ खागासिनो दंमोन आरो दायनिगिरिया जाथायखौ खालामखांनानै माकुम पुलिस बाजाराव थांनानै गावखौ पुलिसनि आखायाव गथायदों। नाथाय दायनिगिरिया बे जाथायखौ मानि जाहोनाव खालामखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। गावखौ गथायनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय दीपक बराइक। वेस्ट कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय जेंक्र गामियाव सासे 7 थाखोआव फरायबाय थानाय हिनजावसा गथ'खौ गावसानि न'नि उनथिंजाय सोरबा सिनायमोनै दुथां सुबुङा बुथारनानै गारना गालांदों। रिपर्टनि बायदिब्ला बे हिनजावसा गथ'खौ थांनाय 5 बोसोरनि सिगां बाबुराम इंति मुंनि सासे सुबुङा जिनाहारि खालामदोंमोन आरो जिनाहारि खालामखांनायनि उनाव जोबथेसालियाव दोनजादोंमोन। नाथाय दायनिगिरिया बे सप्तायावसो जोबथेसालिनिफ्राय उदां जादोंमोन। दा बेखौनो सन्देह खालामनानै आसाम पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय देरगावआव सासे वान्टेड जाना थानाय सिखावा पुलिसजों गुलि गावजानानै जिउ गोमादों। थैनाय सिखावनि मुङा जाबाय लागान साहानि। पुलिसआ लागान साहानिखौ एरेस्ट खालामखांनायनि उनाव लोगोसे लाफानानै अपारेशन खालामबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। इउपिनि देबदी गामियाव सासे 35 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि बिसिखौ बुथारनानै आरो गावनि 2 फिसाज्लाखौबो बुथारखांनायनि उनाव गावबो गावनि जिउखौ फोजोबदों। न'खराव फिसा बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायावनो दायनिगिरिया बे जाथायखौ इनाय खालामदों। थैनायफोरनि मुङा जाबाय सासिकाला 30 बोसोर बैसोनि, बे जाबाय बिसि, श्रावणराम 35 बोसोर बैसोनि, बे जाबाय फिसाय, बिसोरनि फिसाज्ला 2, सूर्या 7 बोसोर बैसोनि आरो मितु 4 दाननि गथ' गोरलैमोन। क'क्राझारनि आरएनबि सिभिल हस्पिटालाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा रमिय काश्यप बसुमतारिनि हरखाब जिउ गोमानायखौ लानानै आरएनबि सिभिल हस्पिटालनि डक्टरनि गैल' खामानि मावनायनि थाखाय आरो सुपारिनटेन्डेन्टनि गैल' खामानि मावनायनि थाखाय रमिय बसुमतारिया जिउ गोमादों होननानै फरायसाफोरा फोरमायदों। लोगोसे सुपारिनटेन्डेन्ट आरो डक्टरखौ बे मेडिकेलनिफ्राय बा हस्पिटालनिफ्राय सासपेन्ड खालामनांगौ, डिसमिस खालामनांगौ होननानै दाबि खालामनाय जादों। डक्टर नेग्लिजेन्सि कारणे एतो 100% माने एनेका घटनाটো घटिले तार कारणे आमार सुपारिनटेन्डेन्ट आरो आमार डक्टर जेतु डक्टरे माने ट्रिटमेन्ट दिছিলে आरो नार्स जे माने इमार्जेन्सि সময়ত माने काम करिब लागिছিল एनेका टाइमत काम কৰা নাই तार कारणे डाइरेक्टली आरो মই एतो কথা কব বিচাৰিছো যে সাসপেনশনটো লাগিবই আৰু ইয়াৰ পৰা ডিসমিস হ'ব লাগিব। ইয়াত আমাৰ মানে এনেকা ডক্টৰটো নালাগে। मोर नाम नस'द नार्जारी, मैं बड'लेण्ड विश्वविद्यालयर मैं जेनेरेल सेक्रेटारि है। इतना आमार घटनाটো हल माने बहुत दुर्भाग्यजनक। आमार एजन MCA डिपार्टमेन्टर পৰা आमार फार्स्ट सेमर स्टाडी কৰা বা পঢ়া শুনা কৰা आमार एजन आमार लगरिया एजन आरो दुर्भाग्यजनक আজি মানে এই आमार मरि गल, डेथ হৈ গল, एक्सिडेन्ट হৈছিলে। তাৰ পিছত आमार आरएनबि जो आमार हस्पिटेल আছে आमार क'क्राझारत ইয়াত आमार एडमिटेड হৈছিলে किन्तु घटनाটো हल आनफर्चुनेटली आमार जितो आमार आरएनबि हस्पिटेलर जे आमार डक्टर बा सुपारिनटेन्डेन्ट जितो माने चिकित्सा करिब लागिছিল बा ट्रिटमेन्ट करिब लागिছিল এই মতে হোৱা নাই। তাৰ কাৰণে आमार जितो नामটো আছিল आमार रामी काश्यप बसुमतारी तेखते माने आमार পৰা आनफर्चुनेटली डेथ হৈ গল। द मेन थिंग इज दैट माने ইয়াত যিমানখিনি মানে স্টাফ থকা সুপাৰিনটেন্ডেন্ট আৰু যেটো ডক্টৰ আছিলে ডক্টৰ নামটো হল আল আমিন। এই ডক্টৰজনে মানে চিকিৎসা কৰিছিল কিন্তু ই চিকিৎসাটো মানে ভালকে কৰা নাই আৰু এই ৰিপাৰো কৰা নাই, যেভাবে কৰিব লাগিছিল ই কৰা নাই। তাৰ কাৰণে ইমিডিয়েট একশন आमार स्टूडेंटर পৰা आमार बड'लेण्ड विश्वविद्यालय स्टूडेंटर পৰা आमार एटू स्ट्रंगली आमी माने कन्डेम करिसु। आरो এই যেটো आमार डक्टर
সুপাৰিনটেণ্ডেণ্ট আৰু যিজনে ডক্টৰে ট্ৰিটমেণ্ট কৰিছিলে তাক মানে ইমিডিয়েটলি ছাছপেণ্ড কৰিব লাগিব, ছাছপেনশ্যন কৰিব লাগিব আৰু ইমিডিয়েটলি মানে ইয়াৰ পৰা ডিছমিছ কৰিব লাগিব। মানে ইয়াত আমাৰ মানে এনেকুৱা মানে ইৰেছপনচিবিলিটি ডক্টৰ বা সুপাৰিনটেণ্ডেণ্ট আমাক নালাগে। ইয়াত আমাৰ ভাল মানে পৰিৱেশটো লাগিব। এই আমাৰ RNB হস্পিটেল ইমান ৰেপুটেড, ইমান প্ৰেষ্টিজৰ আমাৰ বড়োলেণ্ড বা কোকৰাঝাৰত আছে। এইটো আমাৰ ইয়াত আমাৰ এনেকুৱা ডক্টৰটো নালাগে, ইমিডিয়েট ছাছপেনশ্যনটো লাগিব। আৰু মই আমাৰ CM ছাৰক ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰক মই এইটো অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যে আপুনি ছাৰ সোনকালে একশ্যনটো ল'ব লাগিব আৰু ইমিডিয়েটলি ছাছপেনশ্যনটো কৰিব লাগিব। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।